फरायसाफोरानो होन बा इउपिपिएल हान्जायानो होन बयखौबो थगाय थगाय जाबोबाय थाखादों आरो बेखौ थांनाय 2014निफ्राय दिनैसिम जोङो रोखा फोरमान होना फरायसाफोरानो होन बा इउपिपिएल हान्जायानो होन बयखौबो थगाय थगाय जाबोबाय थाखादों आरो बेखौ थांनाय 2014निफ्राय दिनैसिम जोङो रोखा फोरमान होना फरायसाफोरानो होन बा इउपिपिएल हान्जायानो होन बयखौबो थगाय थगाय जाबोबाय थाखादों आरो बेखौ थांनाय 2014निफ्राय दिनैसिम जोङो रोखा फोरमान होना फरायसाफोरानो होन बा इउपिपिएल हान्जायानो होन बयखौबो थगाय थगाय जाबोबाय थाखादों आरो बेखौ थांनाय 2014निफ्राय दिनैसिम जोङो रोखा फोरमान होना फरायसाफोरानो होन बा इउपिपिएल हान्जायानो होन बयखौबो थगाय थगाय जाबोबाय थाखादों आरो बेखौ थांनाय 2014निफ्राय दिनैसिम जोङो रोखा फोरमान होना फरायसाफोरानो होन बा इउपिपिएल हान्जायानो होन बयखौबो थगाय थगाय जाबोबाय थाखादों आरो बेखौ थांनाय 2014निफ्राय दिनैसिम जोङो रोखा फोरमान होना फरायसाफोरानो होन बा इउपिपिएल हान्जायानो होन बयखौबो थगाय थगाय जाबोबाय थाखादों आरो बेखौ थांनाय 2014निफ्राय दिनैसिम जोङो रोखा फोरमान होना फरायसाफोरानो होन बा इउपिपिएल हान्जायानो होन बयखौबो थगाय थगाय जाबोबाय थाखादों आरो बेखौ थांनाय 2014निफ्राय दिनैसिम जोङो रोखा फोरमान होना